दे गाबबाबो माने आं दाख्लै नोंनो मा लाबोगोन होननायमोन दे गोसोआव दं गैया जेबो नङा सायाव गान निसा लाबायबा थ' लोगोफोर बेनो आरोना दाख्लै नोंथांमोना माने आं मोनसे भिडिअ होनायाव माने नोंथांमोना गोबां माने डनेट हरदोंमोन ना आंथ' नों दाख्लै बुंनाय लेखा बेबायदिनो आं नोंथांमोन डनेट हरनाय फैसाखौ आं बिथांनि आखायाव गथायनो होनना दिनै फैदों आरोना ओमफ्राय बेनो आरोना नोंथांमोन दिनै माने आं दा नैबे एक्जेक्ट दा भिडिअ बानायनायसिमाव जेसेबां माने फैसा कालेक्ट जानाय बेखौ होलांगोन आरोना ओमफ्राय दा दसे उनाव जेसेबां कालेक्ट जायो आं बेखौ दा मोनायाव माने हिसाब निकास खालामनानै नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव होनो हागोन आरोना ओमफ्राय जेसेबां जायो बेखौ आं उनाव बिनि आखायाव हरगोन आरोना गासैखौबो दे आं दाख्लै नोंनो मा लाबोगोन होननायमोन दे गोसोआव दं गैया मा होनदों लाबोआखैलै सिख्लाफोरनिसोलै सेन्देलावलाय सिख्लाफोरनिसो आबर सिख्लाफोर गानग्रासो जारलालै दे गाननायनायलाय मोनसे हामगोन हामा बेखौ गारदो बोरायखौ गारदो बेखौ गाननायलाय खोन्थाहरखादोंमोन मालाय नाम्बारखौ ओमफ्राय मा होनबावदोंमोनलाय लंपेन्टआ गैयालै बे आंनिसो लंपेन्ट गुदुंसो लाबोदों आं हनै देलाय गाननायलाय सायावनो गानब्रा जेबो नङा सायाव गाननो बे पेन्टखौ सानबेसे जाखो नोङो गाननाया सानबेसे जाखो ना खुवालासिनो बिदि गानथाबबाय थानाय सानबेसे जाखो होनदों मास मोनसे गानगासिनो गेजेर गेजेर सुवाख' नङाबा बे गाज्रि जागोन दख'ना बिदि मास मोनसे गाहाम खनसेनो गाननाङा गेजेर गेजेर सुनांगौ दाख्लै अखा हानायावसो दिनै राफोदसिन जाथारदों माथो मानसिया ओंखायनोसो एसे राफोद देलाय गसंदो मबाइलालै नै नोंनि नाम्बारखौसो नांगौ आंनो मबाइल दं मालायसो दे नांलाया दे ठीक है मोनसे मावो नै जोंहा माबाया जोंहा हम मिनिस्टारा हरनाय बियो मिनिस्टारा खुना होदोब्रा निकल सीखेगा हम निकल देंगे हो गया तो हमें निकलेंगे ये पिंडे के सीधा हो ना वीडियो में खींच दो ना जमीन जैसे होने से क्या होगा रे ना हमको दबा देगा अच्छा फिर सीधा हो ना ऐसे लड़की पसंद करेगा ना लड़की पसंद करेगा अब अभी हीरो बन गया बाप रे मोजां नुबाय माबायदि मोनखो गोसोखौ अभी तो हीरो बन गया गुरा मारिदोब्रा कोने अभी ओशिनी कोने डीसी तो लोगोफोर बे दाख्लै आं माने नोंथांमोननि सिगाङाव दाख्लै फैसा सासे ब्रादार हरखालि बै खाथियाव मिटिं जादोंमोन आरोना बै ओइदिनखालि आं नोंथांमोना बे भिडिअखौ नायखादों जानो हागौ आरोना ओइदिनखालि आं बेनो नैबे माने
फेन गाननानै एकदम गुसुआव थाबाय थानायखाय नैबे लंपेन्टखौ होफैनो होननानै आं बिनि सिगाङाव बुंनांगोन आरोना ओमफ्राय दिनै होफैबाय बे गस्लाखौ जों जाय केमेरामेन बेनो होदों आरोना ओमफ्राय सेन्देलखौ गानहोबाय आं नैबेबायदि सेन्देला नैबेबायदिखाय बेबायदिखायसो बेखौ गारनानै बेखौ गोदान होफैबाय आरोना थ' बेजों लोगोसे ओमफ्राय नोंथांमोना जिथुनाखि दान माने डनेट हरदोंमोन बे फैसाखौ आं बिनि आखायाव गथायलांसै आरो दिनै ओमफ्राय बेनो खोथाया जेब्ला माने बेखौ डाक्टारनाव लांनाय जायो बे न'खराव एसे डिसकासन खालामनायसै दिनै बिस्राबो माने एसे सावरिनो सावरियाव एसे मानसिफोर दं आरोना ओमफ्राय बेयाव डिसकासन खालामलायनो एसे बारा माबा सम नङा दायो गावस्राबो सावरि नङा एसे मुहुर्त जादों खामानि मावनायाव थ' आंखौ माने बेनो फैसाखौ जायखिया गथायलांग्रोसै आरोना ओमफ्राय माला मा जायो ओमफ्राय माला डाक्टारनाव लांनाय जायो मा सोरबायदि डाक्टारनाव लांनाय जायो बेखिनि थाखाजों बेसेबां सौहायो माबायदि जायो आं माने उनाव बिसोरजों मोजां गाव न'खरावबो गावसोर सावरायग्रोथोंसै ओमफ्राय आंजोंबो मोजां आंबो रायलायबाय थागोन बारा न'आवथ' बारा गावसोर गोरों मानसि गैया नालाय माबायदि डाक्टाराव लांनाय जायो बेखौ माने आं खबर लाबाय थागोन आरोना ओमफ्राय जेब्ला लाङो नोंथांमोननोबो आं देखायनाय जागोन नालाय एसेसो माने नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय आं जेब्ला सोरबायदि डाक्टारनाव लाङो माबायदि ट्रिटमेन्ट खालामनांगौ एक्सरे फार्स्ट टाइमाव माने सानदों आरोना एक्सरे खालामनानै नायग्रोनि नङा होमबा जायगानि माबाया जोंनि टाउन माबायावनो डाक्टारनियावनो एक्सरे खालामनानै नायग्रोनि माबायदि कन्डिसन जादों फार्स्टआव बेखौ नायग्रोबासो मिथिगोन नालाय ओमफ्राय बिसोरनिफ्राय एसे साजेसन लासै डाक्टारफोरनिफ्राय सोरबायदि डाक्टारनाव लाङोब्ला माबायदि जागोन बिसोरनिफ्राय साजेसन लानानै ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरनाय लेखाबो हायोब्ला माने नायनोसै आरोना थ' उननि माबाखौ नायबाय थानोसै आरोना मा जालाङो जिखुनु माने जोंथ' न'खराव एसे डिसकास खालामथोंसै ओमफ्राय आंबो एसे खबर लाबाय थागोन माबायदि जायो एसे आं दिनै बे नोंथांमोना डनेट हरनाय फैसाखौ होलांसै आरोना ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुंखानोसै आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे दासिम जिथुनाखि आंनाव जेसेबांसिम डनेट जादों आरोना फैसा बेखौनो आं नोंथांमोननो गथायलांगोनसै आरोना ओमफ्राय माखासे आंनियाव दंबावो बेखौ आं उनाव हरनोसै आरोना ओमफ्राय माखासे माबानो दंबावो दा मोनायाव मोजां केलकुलेट खालामनानै नोंथांमोननि स्क्रिनाव होजोबनानै फैसाया खावसे जेसेबां जायो बेखौ आं नैबेनो होनानै थांसै आरोना दा ओमफ्राय नैबे दासिमाव जेसेबां जादों बेखौ गथायलांसै आरोना ओमफ्राय नैबे नोंथांमोना दा मोनायाव आं स्क्रिनाव होनायखौ फारसेनिफ्राय नायलांबाय थानानै सोर सोर हरदोंमोन ओमफ्राय आं दानो बुंखानोसै आरोना दा मोनानिफ्राय आं जेसेबां केलकुलेट खालामगोन ओइ दिननिफ्राय बे टाइमनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ हरथ'नांला आरोना मानो होनबा जों नायगिरनि मा कन्डिसन जायो नङा होमबा जेब्ला माने नांबावगौ जायो जेब्ला माने नोंथांमोननि हेफाजाब नांबावगौ जायो नोंथांमोननो फोरमायनाय जागोन नोंथांमोना जुदि हेफाजाब होनो गोसोब्लाबो उननि समावबो नोंथांमोना होनो हागोन आरोना थ' आं बेखिनिखायनो नोंथांमोननो फोरमायखानाय जाबाय मानो होनबा माने फार्स्ट टाइमावनो बिदि हरग्रोनानै बिदि कन्डिसना एसे फिसायावनो जायोब्ला आरोना बिदि सहसावनो जायोब्ला ओरैनो फैसाया हरगारनाय बारा बांद्राय जायोबा आग्लाय फिग्लायबा ओरैनो बेखार जागोन नालाय थ' ओंखायनो माने फार्स्ट टाइमाव बेखौ नायग्रोनानै एक्सरे खालामनानै नायग्रोनोसै मा कन्डिसन जायो बेखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनाय जाबाय आरोना नोंथांमोननि रांखौ माने गथायग्रोनोसै आरोना नैबाव माने गासै नोंथांमोना हरनाय राङा दा 9,000 दं आरोना ओमफ्राय 9,000 माखासे आंनावबो थाबावनांगौ माने दिनै शिबरात्रि नालाय माने दिनै माबा गैया CSB गैया आं माखासेखौ दिहुनना लाबोनो मोनासै माने ओमफ्राय नैबे थाखाखौ आं मैया एक्सचेन्ज खालामनानै लाग'जोबनो हादों आरोना ओमफ्राय बेखिनिखौनो आं केस फैसा मोनग्रोनायखाय दिनै गथायनो होनना फैदों ओमफ्राय आं डाइरेक्ट नोंथां बे माखासेखौ भिडिअ लाबोलायला आरोना डाइरेक्ट न'आव कन्टेक्ट खालामनानै बिसोरनो डाइरेक्ट होफैनोसै आङो बेयाव माबा दं दै 9,000 दं बेयाव ओमफ्राय फैसाखौ जेबो खरस खालामनाङा दे दाख्लैनिखौ खालामबाय नामा नोङो दाख्लैनिया 100 रां ओमफ्राय दाख्लैनिया ओरैनो आं बे खाथियाव मोनफैनायखाय आं होफैदों ओमफ्राय बे नोंनि 300 हरनाया नोंनि एकाउन्टआव 300 हरनाया बेखौ आं बेनो होनो हायाखै आरो जेनेबा नोंनाव दं बेयो ओमफ्राय नों चेक मा खालामाखै जागोन दे गाबोनहालागै सम मोनबा नायबानो जाबाय एसे नोंनावबो दंबो थाबाय बायनो हागौ नोंनाबो मालाबा फना रिसिभ जायाबा आंनो दानि बिराद फैनो होननानै दानि बिराद हरबाय आं खनब्रै खनबासो जाबाय फनानो थिखांला आं सानदोंमोन अबेबा थांदों नामा आलासि जानो सानबाय आं होमबाबो आं दा मैया खोन्थाहरनायखाय थागोनदां साननानै डाइरेक्ट फैथारबाय आं दाख्लैनिफ्राय बुंबाय थाबाय नालाय दिनै फैनानै लानांगौ इसेखौ लानांगौ दा सोरबाफोर कल खालामबा मोननो नागिरा थ' बेनो आरोना लोगोफोर दाख्लैनिजों दिनैनिजों नै दाख्लै खनसेनिजों माबा नैबे उननिजों गासै प्लास खालामनानै गासै 9,000सोनि एबाब जानांसिगौ आरोना आंनाव माखासे 1,000नि एसेसो बारा थाबावनांगौ माबायाव फनपेआव थाबावनांगौ आरोना बेजों लगायनानै आङो बेसे थाबावो नैबाव 8,000खौ होफैबाय आङो
ओमफ्राय माखासेया थाबावनांगौ दा हिसाब खालामना मिथिगोन आरोना दा मोनायाव हिसाब खालामनानै आङो स्केनाव होगोन आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय हायाबाथ' हायासै माथो नों अननानै जि होबाय बेखौ मानगोन आरो लंपेन्ट गोदान गस्ला गोदानखौ गानहोबाय नै ओमफ्राय सेन्देल गोदानखौबो गानहोबाय ओमफ्राय माखासे रांफोरखौबो गथायनाय जाबाय आरोना ओमफ्राय मा जायो उनाव नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन आरोना जायनाव नायनाय जायो बेनोबो देखायलांसै बेनो आरोना ओमफ्राय नैबे बेखौथ' सिनायखाबायना दाख्लैनि बिदा बिबो ओमफ्राय बिसोर बिब' आरोना बिगुमै मोखांखौबो ओरैसो गंनासो नायनांगौ नोंनिखौ मोखांखौ मानसिफ्रा दा बायदि नोंखौ मोखां नुबा सिनायनाय नङा नोंखौ जुदि हामनानै फैबाना सिदा जाना फैबा मोखांखौ नुबा सिनायनाय नंला मानसिफ्रा बिदि गंनासो नुबाय थायोना नोंनि मोखांखौ नुवानोबा मानसिफ्रा बिदि आरोना ओमफ्राय माबायदि मोनखो गोसोखौ दिनै मानसिफ्रा बिदि सहाय हरनायखौ नुनानै मोननानै नोङो माबायदि मोनखो गोसोखौ एसे खोन्थादो एसे मोजां मोनदों आरो गोसोखौबो एसे फुरथि मोनदोंना आङो माने नायजानो मोनसिगोन डाक्टारनाव लांजानो मोनसिगोन गोसोखौ बेबायदि साननो सानाखैनो फुरथि मोनदों दे जेबो नङा नोंबो एसे गोसोफोरखौ डाउन खालामाबानो जाबाय मिथिबाय गोसोफोरखौ एसे मोजां लाखि बांद्राय डेमेज लानाङा मिथिबाय आरो बारा नोङो दानि लानायफोरखौ बारा लाबाय थानाङा मिथिबाय जौबो एसे लोङो होनदों मानसिया बेखौ लोंनाङा दे ओमफ्राय बारा गुसु गुसा बिदि दुगैलाबाय थानाङा मानो होनबा माने लोमजायोना लोमजाबा देहाफ्रा माने गाज्रि जायो नालाय बाराद्राय नाख्रेबसिनो माने दै ओंखायनो नों जेरैखि जाया माने मोजाङाव थाबाय थानो आरोबा साफायै था मिथिबाय जेसेबां हायो माने साफायाव थानो नाजा ओमफ्राय नोङो नोंनि देहाखौ बांद्राय जसोनानै गाज्रि खालामनाङा दे एसे एनै माने थाबायबाय थानो नाजा ओमफ्राय बिदिनो हायोबा नोङो एक्सारसाइसफोर खालामनो नाजा दै होमबासो नोंनि देहाफ्रा एसे माबा सलासल जागोन नालाय आंखौ माने बेबायदि सापर्ट खालाम मुंथला गाबनो सोंगारबाय नामा मानसियालाय हो गाबनो ओंखाराखै मोदै गदों नामा माथो गाबनाय बायदि मोदै गगारबाय थागोन मोदै गदोंलै बिसोरा दे गाबबाबो माने खुसिनि मोदै आरोना मानसिफ्रा सापर्ट हरनायखौ नुनानै माने हामनायखौ लुगैनानै माने बिथाङा खुसिनि मोदै गदों आरोना बेनो खोथाया उफाय गैया माथो खालामनो नङा दे हामगोन दे मोजां नायगोन दे थाथ'दो दे थांसै दे थाबाय थाबानो जाबाय दे थांसै दे थ' फैनानै आं होफैबाय आरोना नोंथांमोननि गासै डनेट हरनाय रांखौ आं होफैबाय ओमफ्राय माखासे माबाफोरखौ आं हिसाब खालामनानै दा मोनायाव माने नोंथांमोननो नैबे माखासेफोरखौ सोर हरदोंमोन सोर माने डनेट खालामदोंमोन बिथांमोनखौ आं मोनसे स्क्रिनशट माबायाव खालामनानै नैबे स्क्रिनाव नोंथांमोननो देखायनानै होगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय जेसेबां माने माबा जादों बेफोरखौ नोंथांमोना हिसाब खालामनानै नायब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय बेनो आरोना खोथाया जेसेबां नैबेखिनि राङाव जेसेबांखौ नायनो हायो बेनो आरोना खोथाया बेखिनियाव नायनोसै नायनानै जुदि सौहानायखिनिखौ नायगोन आरोना नङाब्लाथ' न'खराबो दुखिया बबेबा मोनसे माबायाव सोनानै दोनफ्लांनानै जुदि बर'नोबो हाया नायनोबो हाया बिदि जानानै थागोन आरोना ओंखायनो माने जेसेबां माने हायो बेखौनो नायनाय जागोन आरोना नोंथांमोनाबो नायफाबाय थाबानो जाबाय कमेन्ट हरफाबाय थाबानो जाबाय ना एसे माने गाइड होबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि अननायावनो बेबायदि रांखौ जमा खालामनो हादों नालाय थ' नोंथांमोनाबो एसे सापर्ट खालामनानै एसे कमेन्ट खालामनानै गाइड खालामनानै हरबाय थाबानो जाबाय आरोना जों मिथियैफोराव जाहाथे नोंथांमोननिफ्रायबो माखासे खोथाफोरखौ मिथियो बेनो आरोना खोथाया नामजों आरो एमाउन्टजों खोन्थानोसै ओमफ्राय बेवहाय माने सोरबा नामफ्रा मिस्टेक जालांनो हागौ आरोना ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं निमाहा बिग्रोखांगोन आं गिबियावनो मानो होनबा नैबेयाव गोबां मानसिया हरबाय नालाय सोरनिबा नामा एसे एनै गोरोन्थि जालांनो हागौ आरोना ओमफ्राय नामजों एमाउन्टजों सोरबा हरनायफ्राबो गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आं गिबियावनो नोंथांमोनथिं निमाहा बिग्रोनाय जाबाय ओमफ्राय नैबेयावहाय माने मोनसे मिस्टेक जाबावनो हागौ आरोना मानो होनबा सोरबा एमाउन्टफ्रा माने एसे एनै सोरनिबा हरनाया सोरनिबा हाबसननोबो हागौ ओमफ्राय सोरनिबा हरनाया माने सोरबा एसे खम बाराबो दिखांनो हागौ आरोना थ' बेनि थाखाय नोंथांमोनसिम गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जाबाय मानो होनबा माने लिस्टआ बहुत बुरजा नालाय ओमफ्राय बे लिस्टखौबो हारसिंनो एसे बानायनाय जादों नालाय ओमफ्राय रावबो नायफामग्राबो बिदिबो गैया नालाय थ' ओंखायनो आं हारसिं बानायनाय हिसाबै गोरोन्थिया गोबां जालांनो हागौ आरोना थेवबो आं जेसेबां हायो नाजादों आरो बानायनो थ' नोंथांमोनहा नोंथांमोननि नैबे जेनाखि दान हरनाय बेखौ नोंथांमोनहा
फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आं बेयाव स्क्रिनावबो होलांबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरनाबा थालांबायदोंबा ना बायचान्स जुदि थालांदोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा हो आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आं माब्लाबा जुदि भिडिअ लाबोफिननाय जायोब्ला बेखिनि आं नोंथांमोनखौ रायखांनानै होनाय जागोन आरोना नङाब्ला माने जेबो राहा गैया आरोना ओमफ्राय खोथाया बेनो आरोना आं नोंथांमोननो सिगांनो बुंखादों माने बायचान्स डाक्टारनाव लांनाय जायोब्ला सोर डाक्टारनाव लांदों माबायदि नायदों नोंथांमोननो एसे देखायगोन आरोना बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखानाय जाबाय थ' नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय फारसेनिफ्राय सोर सोरनि बान्था बेयाव माने डनेट हिसाबै बान हरदों बिथांमोननि मुंखौ आं फारि होलांनोसै खोन्थालांनोसैबो फारसेथिं होलांनोसैबो आरोना ओमफ्राय नामखौथ' एसे मिस्टेक जाखादों लिरनायफ्राबो आथुरै लिरनाय नालाय हारसिं टाइपिं खालामनाय नालाय बहुद मिस्टेक जादों आरोना नोंथांमोना निमाहा होनांगोन आंनो ओमफ्राय माखासेनिखौ आं माने जायगाफोरखौ होनाय जादों आरोना बांद्राय लिरनांगौ जानायखाय थ' नोंथांमोना अननानै बेनि थाखायबो निमाहा होबानो जाबाय थ' नायलांनो नोंथांमोना अननानै गिबियाव आं खोन्थालांसै आरोना सिगांनिखौ आं माने होखांबाय बेखौ होला आरोना बांद्राय गोलाव जागोन होयोब्ला सिगांनिखौ नोंथांमोना फ्राय नायबायानो जानांगौ ना जाय जायबा डनेट हरदोंमोन बिथांमोनखौ आं बेयाव खनले होला आरोना नै दाख्लै हरनायनि उननिफ्राय जाय बिथांमोना हरदों बेखौल' आं नैबेयाव फोरमायनोसै आरोना थ' बिदिब्ला नायलांबानो जाबाय गिबियाव दङ जोंहा नैबे कुसुम गयारि 10 रां हरदों बिथाङा नैथियाव दङ मनिला नार्जारि 100 रां हरदों बिथाङा निरुपमा मुसाहारि 100 रां हरदों बिथाङा थुलुमनि बर' 100 रां हरदों बिथाङा ओमफ्राय जोंहा नै नेक्स्ट पेजाव दङ सर्गेश्वर ब्रह्म 50 रां हरदों बिथाङा गगामुग सलसलि गामिनिफ्राय ओमफ्राय कनकेश्वर इस्लारि 1 रां हरदों बिथाङा निउथि दैमारि 100 रां हरदों बिथाङा सनजय बर' बिथाङा 100 रां हरदों आरोना अजय मुसाहारि 100 रां हरदों बिथाङा जयमति बसुमतारि 50 रां हरदों सुदेम रामसियारि 80 रां हरदों प्रदीप ब्रह्म 2 रां हरदों आरोना खनस्रि नार्जारि 200 रां हरदों बिथाङा बिस्ति गयारि 100 रां हरदों नैबे सम कुमार दैमारिमोन दै ओमफ्राय आं बेयाव टाइपिंखौ मिस्टेक खालामनाय जाबाय बिथाङा माने एसे निमाहा होदो आरोना सोमखोर दैमारि जानांगौ बिथांनि नामा बेयाव माने टाइपिं खालामनाय आथुर बिदि खालामनाय जादों आरोना थ' नामा सम कुमार दैमारि नङा सोमखोर दैमारि जानांगौ आरोना बियो हरदों 10 रां पारमेन ब्रह्म 121 रां हरदों बिथाङा निराय खाख्लारि 50 रां हरदों बिथाङा ओमफ्राय दाहार बसुमतारि 1 रां मार्था नार्जारि 500 रां बिथाङा धेकियाजुलिनिफ्राय हरदों रायसुमा नार्जारि 50 रां ओमफ्राय दङ जोंहा नैबाव माया बसुमतारि 50 रां हरदों बिथाङा हाइब्रा बसुमतारि 30 रां हरदों बिथाङा ओमफ्राय रमेन बसुमतारि 50 रां हरदों ओमफ्राय अनसुमा केरकातारि 100 रां हरदों आरोना ओमफ्राय दंबावो जोंहा मिथिंगा बसुमतारि 500 रां हरदों बिथाङा ओमफ्राय अरन बसुमतारि 30 रां हरदों बिथाङा लांहिन कार्बि आंलंनिफ्राय हरदों आरोना ओमफ्राय भारती बर' 50 रां हरदों बिथाङा ओमफ्राय गोमसार मुसाहारि 100 रां हरदों आरोना बिथाङा ओमफ्राय रिंखांस्रि ब्रह्म 4 रां हरदों बिथाङा दानसोरां बर' 10 रां हरदों बिथाङा रेखा समफ्रामारि ओमफ्राय नैबे रेखा समफ्रामारि स्पेलिंआ एसे मिस्टेक जाबाय आरोना अननानै बेखौ नोंथाङाबो आंखौ निमाहा होदो 100 रां हरदों ओमफ्राय हेमेन बर' 10 रां हरदों बिथाङा ओमफ्राय दङ टिना ब्रह्म 100 रां हरदों बिथाङा सोमदोन बरगयारि 100 रां हरदों बिथाङा ओमफ्राय दावहारु बसुमतारि 20 रां हरदों आरोना ओमफ्राय दङ गबिन्द बसुमतारि 50 रां ओमफ्राय रिंकु बसुमतारि 200 रां जनक ब्रह्म 100 रां ओमफ्राय रुबसिं मुसाहारि 50 रां हरदों आरोना बिथाङा ओमफ्राय दंबावो भाद्रासि मुसाहारि 30 रां हरदों बिथाङा जुन बसुमतारि 30 रां हरदों बिथाङा राना नार्जारि 115 रां हरदों बिथाङा सैथो बसुमतारि 50 रां हरदों आरोना बिथाङा ओमफ्राय दंबावो परमेश्वर बसुमतारि 15 रां हरदों बिथाङा अरन खाख्लारि 100 रां हरदों बिथाङा ओमफ्राय रेजिना बाला बरगयारि 100 रां हरदों बिथाङा ओमफ्राय सहायखा बसुमतारि 100 रां हरदों ओमफ्राय दङ नेक्स्ट पेजाव हिरन मुसाहारि 110 रां हरदों आरो बिथाङा ग्रिन भेलि एकाडेमि गगामुग नलबारिनिफ्राय ओमफ्राय बिन्दु बसुमतारि बिथाङा खननैयानो जादों नैबेयाव दाख्लैबो खनसे हरदों ओमफ्राय नैबेयाव दिनैबो खननै हरदों आरोना नैबे दिनै 1 रां खनसे 5 रां खनसे ओमफ्राय 10 रां खनसे हरदों आरोना गासै 15 रां हरदों आरोना आं बेखौ एसे कनफिउस जाबाय नोंथाङा एसे
खोन्थाहरफिनदों आरोना अननानै माने गोबां बिदि प्लास माइनास खालामनायनि जाहोनाव आं नोंथांनियाव मिस्टेकबो जानो हागौ आरोना अननानै नोंथाङा आंना बेसेखिनिसो होनना खोन्थाहरफिननो जाबाय मानो होनबा लिस्टआ गोलाव जाबाय नालाय थ' बिथाङा माने गहपुर दैमालुनि आरोना ओमफ्राय नन्देस्वर बसुमतारी 50 रां ओमफ्राय दङ जोंहा नेक्स्ट पेजाव बेन्जामिन मुसाहारि 100 रां हरदों बिथाङा ओमफ्राय धोरोम बसुमतारी 50 रां हरदों ओमफ्राय मंगलसिं बसुमतारी 20 रां नीलिमा बसुमतारी 20 रां हरदों बिथाङा ओमफ्राय गबिन नार्जारी 200 रां हरदों बिथाङा मेहेर नार्जारी 30 रां जबा ब्रह्म 100 रां हरदों बिथाङा पारफेक्ट नार्जारी 30 रां हरदों नेक्स्टआव दं जोंहा जेसिका नार्जारी 100 रां हरदों बिथाङा क'क्राझारनि आरोना गसाइगाव खाथि होनना बुंदों ओमफ्राय साजिता बसुमतारी 50 रां रसमिरि बरगयारी 30 रां ओमफ्राय दंबावो निहा ब्रह्म 200 रां सेमटिना दैमारी 150 रां ओमफ्राय कामेस्वर बर' 150 रां खामानि गयारी 100 रां थ' बिनि उनाव दङ जोंहा अनजुलि इस्लारि 20 रां हरदों बिथाङा जगत बसुमतारी 15 रां ओमफ्राय रेनजेन दैमारी 20 रां नीला बर' 20 रां हरदों आरोना ओमफ्राय दंबावो सोमदोन बसुमतारी 20 रां निजोम बर' 50 रां गेवलां नार्जारी 60 रां प्रिस्किला दैमारी 50 रां आरोना ओमफ्राय दंबावो बिन्दु बसुमतारी 6.61 रां आरोना ओमफ्राय माइकेल दैमारी 50 रां रिमा बसुमतारी 41 मारेन बसुमतारी 50 रां आरोना ओमफ्राय दंबावो बिन्दुआ बै आं दहाय खोन्थाबोदोंमोन ना बेयावबो हरदों ओमफ्राय नै दिनैबो हरबावदों आरोना गफुर दैमालुनि बिन्दु आरोना दिनै 12 रां हरदों बिथाङा ओमफ्राय दंबावो अलंबार बसुमतारी 1 रां बेनो आरोना ओमफ्राय गासै टटेल राङा जाहैबाय 10,039.61 रां आरोना बेनो नोंथांमोननि गासै हरनाय राङा बेखिनि आरोना आं प्लास खालामनाय एक्सुवेलि मोजां जायाखैबो जानो हागौ ना हारसिं बानायनाय नालाय माबाफ्रा गासिबो ओमफ्राय मबाइलाव नायै बिदि माबा प्लास खालामनाय नालाय मोजां जायाखैबो जानो हागौ आरोना नोंथांमोना नायफिननो हागोन बेखिनियानो आरोना नोंथांमोननि दान हरनाय माबाया बेनो ओमफ्राय मोनसे खोथाया बेनो आं दहायबो होनखादों नोंथांमोननि सिगाङाव नैबेखिनि राङा माने आंना नैबे मबाइलाव माखासे दं नालाय आं दहाय एसे माबानो 8,000 होबोबाय माखासे नैबे 2,000या आंनि दा मबाइलाव दं आरोना दहाय माने शिवरात्रिनि दिनखाय माने CSP गैयामोन नालाय आं दिहुनना लांनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय नैबे जितु 8,000 दहाय होबोनाय रां बेखौ आं माने मैया एक्सचेन्ज खालामना लाखानो हानायखाय हाबोनाय जाबाय आरोना थ' ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना बेखौनो फोरमायखागोन आरोना थ' बे होनायनि उनाव नोंथांमोना नैबे ओमफ्राय नैबे जितुनिखि नैबे जा दुखुथिया सुबुंनि जितुनिखि ट्रिटमेन्ट बेखौ न'खरनिया एसे रायज्लायथोंसै बबेयाव लांनाय जायो बबेयाव मानाय जायो माबायदि नायो एसे रायज्लायथोंसै आरोना बेजों लोगोसे आंबो एसे एनै गाइड होबाय थागोन माबायदि खालामब्ला मोजां जायो बेखौ गाइड होबाय थागोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसेनो नोंथांमोनाबो एसे कमेन्टआव खालामनानै माबायदि खालामब्ला मोजां जागोन एसे खोन्थाहर आरोना नोंथांमोनाबो जाहाथे जिहेथु सापर्ट होखाबाय नङा होमबा नोंथांमोननिबो गासैनिबो सापर्टआवसो जों माने मोजां खालामनो नाजादों नालाय थ' नोंथांमोनाबो कमेन्ट्सफ्राव खोन्थानानै एसे गाइड्सफोर हर आरोना थ' बेखौनो नोंथांमोननिसिम खनसे आसा खालामनाय थाबावबाय थ' ओमफ्राय खनसे बुंबावसै आरोना नोंथांमोना नैबेखिनिखौ आरोना नैबे दिनैनिफ्राय दानिफ्राय नोंथांमोना बे जिथुनिखि रां हरनाय बेखौ नोंथांमोना हरथ'नांला आरोना बन्द' खालामथ'दो मानो होनबा जों नैबे जिखिनि बेखिनि रांजों बेखौ माने ट्रिटमेन्ट खालामनायखौ सुरु खालामथ'नोसै आरोना न'खरनिखौ आं बिथोन होथ'नोसै बेखिनिखौनो नोंथांमोनसिम आं फोरमायग्रोनाय जाबाय आरोना ओमफ्राय उनाव जुदि माबा मोनसे प्रब्लेम जाबावोब्ला माबा मोनसे बिदिनो नांबावगौ जायोब्ला आरोना नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जागोन जाहाथे नोंथांमोना माने एसे एनै हायोब्ला नोंथांमोननिफ्राय हेफाजाब मोनबावगोन होननानै एसे आसा खालामनाय जाबाय थ' लोगोफोर गासै दान बान्था होगिरि बिथांमोननि नामखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाबाय आरोना थ' सोरबाफोर सासे सानै बिदिनो थालांदोंब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना मानो होनबा लिस्टआ गोलाव जाबाय नालाय नोंथांमोना माने आथुराव आं बिदि टाइपिं खालामनानै इडिट खालामनाया एसे खस्थ' जादों नालाय थ' बेनिखायनो साफा सानैनि नामा थालांबायनोबो हागौ आरोना ओमफ्राय सोरनाबा डाबलबो जानो हागौ ओमफ्राय एमाउन्टफ्रा बिदिनो आं दहाय बुंखादों एमाउन्टफ्रा मिस्टेक जानो हागौ आरोना थ' नोंथांमोना आंखौ बिनि थाखाय मिस्टेक जानायनि थाखाय बिदि गोरोन्थि जानायनि थाखाय निमाहा होनाय जाबाय आरोना थ' बेजों लोगोसे आंबो नैबे खामानिखौ सासे दुखुथिया न'खरनो सासे दुखुथिया सुबुंनो मावना होनो मोननानै नोंथांमोननि सापर्टआव नोंथांमोननि हेफाजाबावनो मावना होनो मोननानै आं गावखौनो जोबोद मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय नैबे उननि समफ्राव आरोना आं बे नोंथांमोननि हरनाय रांखौथ' आं बिथांमोननि न'खराव गथायनानै फैबाय ओमफ्राय उननि समफ्राव जुदि बिदि लांनाय डाक्टारनाव नायनाय जायोब्ला आं हेफाजाब होगोन नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना बोसोरनाव माने देखायनाय जादों बेखौ दिन्थिगोन लोगोसे आंबो नैबे बिथांमोनजों
बिथांमोनाथ' न'खराव बेबायदि इसेबां गोरों मानसिथ' गैया नालाय ओमफ्राय गोरों मानसि गैयिनि थाखायनो बेबायदि जादों नालाय ओमफ्राय आंबो जेसेबां हायो माने बिस्रानि न'खराव बिसोरजों माने डाक्टारनाव माने सिकित्सा माने ट्रिटमेन्ट खालामनायाव जेसेबां हायो आरोना हेफाजाब होनो नाजागोन आरोना थ' आं जेसेबां हेफाजाब होगोन नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन आरोना बेखौनो आं नोंथांमोननो दिनै फोरमायनाय जाबाय थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै होननानै नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानो सानबाय आरोना दिनै गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं